हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनियावनो मोजां दङ एक्चुअली दिनैहाय नोंथांमोनसिम गोदान भिडिअ लाना फैबाय आरोना लोगोफोर गोबां गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामगोन होननानै एक्चुअली नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आं देखायनो नागिरदों राम बोरला आरोना लोगोफोर राम बोरला होनो जोङो नोंसिना राम बोरला ओंखारदों आरोना नै राम बोरला ओंखारदों आरोना नै राम बोरला होनो नुगौ नुवाखै नै बेफोरबायदि ओंखारदों आरोना बियो माबायदि सोमजियो माबोरै जायो नोंथांमोना सोर मिन्थियो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एक्चुअली आंबो मिन्थियो आरोना थेवब्लाबो आङो बुंथ'ला नोंथांमोना मिन्थियोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सोर माबायदि मिन्थियो आं नायनि नोंथांमोना मा कमेन्ट खालामो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नै राम बोरला ओंखारदों आरोना नै ओरैबायदि मोजां नुयो आरोना राम बोरला नै राम बोरला नै दायो बिराद गोजौआव मोनहैबाय आरोना नै बियो दानि ओरैजाय गाहायावमोन नैबे दायो ओरै गोजौआव थांबाय मानो होनबा साना ओरैजाय हाबलांगासिनो दं नालाय नैबो बेबो दावखोलांगासिनो दं आरोना बेबो दावखोलांगासिनो दं नै साना ओरैजाय गाहायाव थांबाय नालाय बेबो दावखोलांगासिनो दं आरोना नै नोंथांमोननो देखायनि जों गामिया बेफोरबायदि आरोना नै बिथिंजाय माइ दङ नै साना दासो दा मोदा नुजादों आरोना ओमफ्राय नैथिं आं राम बोरलाखौ देखायबावनि आरोना नैथिंजायनिफ्रायबो नुदों नै राम बोरलाखौ ओरैजाय नै सानजों मोदाननायजों बारा सिनायाखैलै नै बे जाबाय जोंनि गामि नै बिथिंजाय माइ दङ आरोना माइआ सोमखोर सोमखोर ओरैबायदि बरिया जाबोदों नै हाजोखौ बिराद मोजां नुखायो नै जोंनिफ्राय खाथियावनो दंखायो खोमालै सिबुं मैगं नै नोगोद खादों आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि आंनि चेनेलाव नोंथांमोना दिनैसो गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबावले बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनलायगोन